हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोननो माखासे जथाय रादाब होनो नागिरदों। दा बे बेलायाव नुगोन गासै 10था रादाब आरो बेयाव बर'नि, आसामनि, हादरनि आरो मुलुगनि गोबां बाथ्राफोर दङ। दा बेफोरनि गोनांखौ नोंथांमोननो लाबोदों। दा बेवहाय नुनो मोननाय जागोन गासैनिबो डिसक्रिपसनाव लिंक, बेखौ नोंथांमोना नायनो हागोन। जेरै फारि फारि नायलांदिनि फार्स्टआव बर'फोरनि रंजानायनि सान होनदों, जेराव गोलाव बोसोर सिगांनिफ्रायनो जुजिबोनाय सिमाङा दिनै मोननै आरोबाव मोगथां महर मोनबाय। दिनै आसाम एसेम्ब्लिनि गोजां बोथोरनि बिलआव बर'फोरनि गोजाम दाबि आरो थांनाय बिटिआर गोरोबथानि रादाय जानाय 5.से दफानि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल आरो बेजों लोगोसे दफा 6.2नि बर' रावखौ आसामनि लोगो सरकारि राव बानायनायनि रादायफोरखौ दाफुंनानै होबाय। दा बेनि थाखाय आसाम सरकारनिसिम साबायखर आरो गासैबो बिटिआर दागिरि, दैदेनगिरि आरो रायजोफोरनिसिम साबायखर आरो गोजोननाय बावहरनाय जाबाय। नाम्बार 2आव दङ गुवाहाटीनि स्टेट जु एबा जुनारसालिखौ फैगौ 2 जानुवारिनिफ्राय बेखेवनाय जागोन होनदों आरो खौराङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बेवहाय सानसेयाव 1000 साल' नायगिरिखौ सोगोन होनदों। बिनि थाखाय अनलाइन टिकेट दाननांगोन, नाथाय बै जायगायाव एबा गेटआव टिकेट मोनहैनाय नङा होनदों। हाबनायनि थाखाय मास्क, सेनिटाइजार आरो कभिड-19नि गाइडलाइन मानिनानै सोलिनाया गोनां जाथारगोन होनदों। बाहाय दङ नाम्बार 3 हिसाबै AIUDFनि दैदेनगिरि बिथां मिथारां बसुमतारिया बुधबारखालि इउपिपिएल हान्जायाव हाबनायनि रादाब मोननाय जादों। बेनिफ्राय दं नाम्बार 4आव असमिया बिहु गामसानि सायाव सोमोनांथावै श्रीमन्त शंकरदेबनि सावगारिजों लोगोसे समायना बिबारफोरजों महर होदों सासे बर' फिसाया जेरैबो जेरावबो देरहासारदों दासान्दि बर'फोरनि आगाना। बाहाय दङ खौराङाव मोननाय बादिब्ला बिथाङा जादों बिश्वनाथ जिल्लानि अरुणाचल सिमा जिंनि सालायखाथि मुंनि मोनसे गामिनि अबन्ति दैमारि। दा बिथांनिसिम साबायखर बावहरनाय जाबाय। बाहाय दङ नाम्बार 5 हिसाबै भारत सरकारा मुलुगनाङारि हादरनि बिरखंफोरखौ फैगौ 30 जानुवारिसिम भारतआव हाबफैनायखौ बन्द' फोसावबाय। मख'जाथावदि बेखौ आथिखालाव कर'ना जिउसानि फिन गाग्लोबफिननायखौ नोजोर बोनानै खालामनाय जादों होनदों आरो बेयाव मख'जाबावोदि बैफोर फ्लाइटफोरनि स्पेसियेल आरो कार्ग' फ्लाइटफोरा बाहाय नाथाय सोलिबाय थागोन होनदों। बाव दङ नाम्बार 6 हिसाबै खौरांगिरिफोरनि गाहाम खौरां दि सोलिफु बोसोरनि कर'ना जिउसानि गाग्लोबनायजों थैनांनाय खौरांगिरि न'खरनो सोरखारा राङारि अनसुंथाइ होनो थाखाय थियारि जादों। दा बेनि थाखाय थैनांनाय न'खरा फोरमानलाइ होनो गोनां जाथारगोन होनदों। बेनिफ्राय दङ नाम्बार 7आव गुवाहाटीनि आहमगावआव मोसानि उदखार होनदों। उदाङै बेरायथिंनाय मोसा मासेया गुवाहाटीयाव मोनफैदों आरो बेखौनो होबथानो लानाय हाग्रा बिफाननि साब्रै सोद्रोमाफोरखौ गाग्लोबना जोखोम जाहोदों होनदों मोसाया। आरो खौराङाव मोननाय बादिब्ला दा बिथांमोनखौ आयुर चन्द्र देहा फाहामसालियाव फाहामथाय होनाय जादों होनदों। बेनिफ्राय दं नाम्बार 8 हिसाबै बाहाय दं आसामाव माद्रासा सोलोंथाइखौ बन्द' खालामबाय। बुधबारखालि बिधान सभायाव दा आसाम रिफिलिं बिल 2020 दानानै बेखौ बोखारनाय जाबाय। बेनिनो सोरखारि माद्रासा सोलोंसालिफोरखौ सोरखारि फरायसालियाव सोलायनायनिबो थिरांथा लानाय जाबाय होनदों। बेनिफ्राय दं नाम्बार 9आव बिपिएफनि सासे गोख्रों दैदेनगिरि आरो आगुनि MCLA बनजार दैमारि बिथाङा दोलो नागारबाय होनदों। खौराङाव मोननाय बादिब्ला बिथाङा बिजेपि राजखान्थियारि हानजायाव हाबबाय होनदों। बेनिफ्राय दं नाम्बार 10 हिसाबै बाहाय दङ येमेन हादरनि एडेन एयारपर्टआव बमा बेरफ्रुनाय आरो खौरांनि बादिब्ला बेयाव गोदानै दाजानाय सरकारा साउदी आरबनिफ्राय फैदोंमोन आरो बेयावनो बे जाथाया जादों आरो 5 रुंसारि जानायजों लोगोसे बेयाव गोबां सुबुंफोरा जोखोम जानायनि खौरां मोननाय जादों। दा बेखिनि एसेनोसै, गोजोन्थों।